गोजोननायजों बरायदों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सान्ति सुक्ति जानायनि गेजेरजों जे 6.3 दफा मथे जे बिटिआर हालामनि बा बिटिआर बायजोनि बड' मिडियाम आरो बिटिआर हालामाव जे भेन्सार इन्स्टिटिउसनफोरखौ भेन्सार कलेजफोरखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे दफाखौ जों मोननो हादोंमोन। बे दफानि गेजेरजोंनो जिहेतु आसाम सरकार आरो भारत सरकार बा जोंनि जाय दैदेनगिरि बिथांमोन बा गुबुन गुबुन आफादनि गेजेराव जोङो मोनसे गोरोबथा जाबाय। बे गोरोबथानि गेजेरजों जे फैनाय जे 6.3 दफा मथे दिनै मैया थांनाय समाव बिटिआर सरकारनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय जे 10टा कलेजखौ फोसावग्रोनाय जाबाय। बे 10टा कलेजनि गेजेराव क'क्राझार जिल्लानि सिङाव मोननै कलेजखौ जों मोननो हादों। फारियै जमदुवार फरायसालिमा आरो पटबजरा हालामाव थानाय जिके बि गुरुदेब कालिचरन ब्रह्म टिपकाय पटबजरा बे कलेजखौबो जों मोननो हादों। दा बेनि गेजेरजों जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोजोननायनि गेजेरजों जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन। लोगोसे बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगेदेर प्रमद बर' आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि रनेश पेगु मानगोनां बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों। बिथांमोनहा जे जोंनि जे मोनसे इन्स्टिटिउसन जे एकर्डनि दफा बेखौ मोनसे मावफुंनानै होबावबाय। लोगोसे बे कलेजफोर बा फरायसालिमाया दिनै प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव जोंनि गेजेराव गोबां माखासे फोरोंगिरिफ्रा जिहेतु बावहाय पार्मानेन्ट बा एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै बा टिउटर हिसाबै बा गुबुन गुबुन बा नन टिचिं हिसाबै बिथांमोनहा दिनै बेवहाय साख्रि मोनबाय। आरो लोगोसे जोंनि फंबाय बिनानावमोनहा बा जोंनि फरायसाफ्रा बेवहाय मोनसे मोजां फरायनो थाखाय बा हायार इडुकेसन लानो थाखाय बा गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय बिथांमोनहा दिनै बेवहाय खाबुआ आरो साबसिन जागोन। जायनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिहेतु जोंहा जे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों बा गुन गोनां सोलोंथाइ होनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो जिहेतु हाबा मावगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव बे मोननै कलेज जिहेतु जोंनियावहाय प्रभिन्सियेलाइज जाबाय। दा बेनि गेजेरजों जोंनि जे गोजौ सोलोंथाइ लानाय बा एरियायावहाय बै ओनसोलावहाय सोलोंथाइ होनायनि जे जौखोन्दो बा बेनि गेजेरजों मोनसे मोजां रिजाल्ट फिथाइखौ जों मोनलांगोन होननानै आसा खालायबाय। आरो इयुनावहाय जे माखासे जे फोसावनो गोनां माखासे जे हायार सेकेन्डारिनि जे प्रभिन्सियेलाइज खालायनांगौ बा हाइ स्कुल लोगोसे एलिमेन्टारि सेक्सनाव जे प्रभिन्सियेलाइज खालायनांगौ माखासे गोबां फरायसालिफोर दङ। बेखौबो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा थाबैनो मावफुंगोन बेखौ जोंहा फोथायनाय दं। लोगोसे माखासे फरायसालिफोराव जिहेतु गोबां क'क्राझार जिल्लानि सिङाव एलिमेन्टारि सेक्सननिफ्राय लानानै जिहेतु हाइ स्कुल कलेज आरो गोबां फरायसालिफोरावहाय जिहेतु फोरोंगिरिनि मासिया लांदां जानानै दं। बै लांदांफोरखौबो थाबैनो सुफुंगोन जोंहा फोथायनाय दङ। दा बेनि थाखायनो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नारसिनबाय थादों। आरो दिनैनि जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोङो जोंनि जे क'क्राझार बा बिटिआर हालामाव जे लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि मासि बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो खावलायदों। लोगोसे जे कलेजखौ जोंनि गेजेरावहाय 10टा कलेजखौहाय फोसावना होबाय। बेनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावबाय आरो गोजोननायजों जोङो जोंनि जे कलेज बेखौ जोङो बरायनानै लाबाय। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव